UPPL सरकार फैनायनि उननिफ्राय जों UPPL सरकारनिफ्राय गोबां बुस्थु मोनबाय जेरैबायदि तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटाल तामुलपुरखौ जिल्ला मोनबाय 5,000निबो बांसिन मानसिफोरा हानि पाट्टा मोनबाय आबादारिफोरनो ट्रेक्टर राननानै होदों जानो गैयै गोरिब गुन्द्रानि नखरनि मानसिफोरनो ई-रिक्शा राननानै होदों ना बेपारिफोरनो बाइक राननानै होदों ना बेपारिफोरनो भेन राननानै होदों एम्बुलेन्स राननानै होदों गोबां बुस्थु जों मोनबाय आरोबो जों मोनबाय थागोन गैजारोङि गोरिब गुन्द्रानि नखराव प्रमद बर' सारा एबा UPPLनि MLAयानो जा EM GM फोरानो जा थांनानै गोरिब गुन्द्रानि नखराव खौरां लाहैदों कारेन्ट मोनदोंना मोनाखै रेशन कार्ड मोनदोंना मोनाखै माइरं मोनदोंना मोनाखै गोबां बेफोरबायदि मोनदों लामाफोरा जौगाबोगासिनो दङ स्कुलफोरनाव वाल होगासिनो दङ स्कुलनि बिल्डिंबो होगासिनो दङ फरायसाफोरनो बेग राननानै होदों फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों फरायसाफोरनो बेग मोजां मोजां बेग राननानै होदों आइजोफोरनो जोंनि गोरिब गुन्द्रा आइजोफोरनो खुन्दुं राननानै होदों थिं राननानै होदों जायफ्रा न' गैया बिसोरनो न' राननानै होदों आरो गोबां बुस्थु मोनबावगोन जों UPPL सरकार जानायनि उननिफ्राय जोंनि BTR ओनसोलाव सान्ति फैबाय बिराद सान्ति फैबाय किन्तु बे सान्तिखौ मा खालामनो नागिरो जोंनि खायसे दालालफोरा जायफ्रा अखान्ति लुबैयो बिसोरो गेजेर गेजेर अखान्ति खालामनो लुबैयो थाबैनो रन्जन दैमारि बिथाङाबो गसिगोन जेलनिफ्राय आरो बिथांजों जायफ्रा जेराव दंफायो बिसोरबो गसिगोन 274 केडार्सफोरनि केसा जोब्बाय टेनसन गैया आरो NDBफोरनि जा संस्थापन बेबो जासिगोन NDBफोरनि गोबां जायफ्रा बैसो दङ बिसोरो साकरि मोनसिगोन जायफ्रा साकरिनि बैसो गैया बिथांमोना एककालीन खायज्य मोनगोन 4 लाख होनाय जाबाय आरो गोबां संस्थापननि थाखाय खामानि मावगासिनो दङ सिदा खालामना रायजोफोर भटखौ जोङो UPPLआव होनांगो देरहाखासिगोन नैबे 30 तारिखनि उननिफ्राय BPFआ जोबसिगोन गैला बे जोंनि थाखाय जोबोर मोजां खौरां हाग्रामायाबो राजनीति भाबै जोबस्रांसिगोन BPF होननाय बुस्थुआनो जोंनि ओनसोलाव थानाय नंला मात्र जोंनि ओनसोलाव थासिगोन UPPL बेनिखायनो रायजोफोर जोङो नैबे बाय इलेक्सनाव तामुलपुर आरो गसाइगावआव जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि बिजाथि UPPLनि बिजाथिखौ देरहासार खालामथारनांगौ गोबां जौगाथाय खामानि मावगोन बिथांमोना जोबोर साफा साफा बिथांमोना साननो गोरों मेलेमजिबि आरो सेंग्रा बैसोनि MLA गोबां मोजां खामानि जागोन MLAखौनो बुंखानानै जाबाय बिथांमोनखौ मानो होनब्ला बिथांमोना देरहाखासिगोन नालाय BPFनि केन्डिडेट गैयाखौनो होनना बुंजायो तामुलपुरावबो BPFनि केन्डिडेट गैया गसाइगाव खासि दोङो बेमारि ओरैनो होना दोनदो नामाव ओरैनो काम गैया रायजोफोर ओरैनो भट होना लाब गैया ओंखायनो रायजोफ्रा फैनांगो गावनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय गावनि गथ' गथायनि साख्रि मोननांगौनि थाखाय गावनि गथ' गथाया मोजां सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय गावनि गथ' गथाया बेमार जायोब्ला गाव बेमार जायोब्ला मोजां मोजां हस्पिटालाव जोङो दिन्थिनो हानाय बायदि जों UPPLनो भट होथारनांगौ UPPLनो भट होयोब्लासो जोङो मेडिकेल कलेज मोनगोन UPPLनो भट होयोब्लासो जों साख्रि मोनगोन UPPLनो भट होयोब्लासो जों ट्रेक्टर मोनगोन UPPLनो भट होयोब्लासो जोङो मोजां मोजां स्कुल कलेज मोनगोन UPPLनो भट होयोब्लासो जोङो जोंनि जा बेकार सेंग्रा बिसोर साकरि मोनगोन संस्थापन मोनगोन UPPLनो भट होयोब्लासो जोंनि ओनसोला सान्ति फैगोन UPPLनो भट होयोब्लासो जोंनि ओनसोलाव गोबां जौगानाय फैगोन संस्थापन जों गोबां मोनबाय आरो मोनबाय थागोन बेखायनो धैर्यहम रायजोफोर प्रमद बर' बायदि खामानि मावनो हानाय रावबो मानसि गैया बेनिखायनो UPPLनि गासै जों केन्डिडेटफोरखौ मदद खालामनांगौ भट होनांगौ ट्रेक्टराव भट होनानै देरहासार होलांनांगौ देरहानानै देरहाखासिगोन कुनु बाथ्रायानो गैला नोंथांमोना थेवबो एकदम पुरा रेकर्ड खालामनो हानाय भट होयोबा दे